Hai, mobile goदान मोननायनि लाइक ओरैनो मबाइल गोदान नालाय थ' हेल' लोगोफोर गुड मर्निं नांसिगोन गुड मर्निं थ' लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखादों ना मबाइल बायनायखौ मा बुंनो दा ओमफ्राय गोदान लायनांबाय खारग'वासै नायदो मा मबाइल लाबोखो बेयो बोरै ओरै Hai, mobile goदान मोननायनि लाइक ओरैनो मबाइल गोदान नालाय मबाइल गोदाना मानि मोखां खोबलायलायनाय मा देखायबाय थायो भिडिअ लाबा मोजां देखायनांगौ नै लोगोफोर मबाइल गोदाना बेनिया देलाय देलाय खुलिलाय नै लोगोफोर गोदान लाबोबाय लोगोफोर ओमफ्राय बेनि दामखौ खिथागोन आं दायो चार्जारा बेसेबां वाट्सनि नायनोबा नै चार्जारा बेयो माबा 33 वाट्सनि 33 ओमफ्राय बेखौ आंखौ बेलेग मबाइल लानो नागिरनायाव बेलेग मबाइल जासिबाय थानानै बेखौ 18ल'सो वाट्स होननानै थगायबाय थादोंमोन आंखौ दखानिया साला खुलिना नायथारबाय ओमफ्राय चार्जारखौ ओमफ्राय 33 वाट्सनि फैबाय नायलाय खनसे मा खालामनो नागिरखो दालाय सिमसोनसै नैबे मा जिअ'आव नैबेलाय एयारटेलसो एयारटेला नैबे बे जिअ'सो नैबे जिअ' ओमफ्राय सोंनो नागिरखो ना माखो दालाय माथो रायलायै माबायै जालायलायबायमोनलै मबाइल मोनैनि आग्लासो बुगानायाथ' दालाय माबायदि मोनदों गाज्रि मबाइल गोदान लाबाबो खुसि गैया मानो मानि थाखाय हारसिंनो गाज्रि जालाबाय थायो लोगोफोर बेना देनजारसो माथो थाबथारो सोनाया जायाखैदां जाबाय रोंमारबायलै आजिखालि बिरादनो एयारटेलखौ मायाव सोदों बेयावनो माने माबे मोनसे एयारटेल वान ना टुआ मिथिला आङो नायासै आं नायालासिनो सोबाय नायलाय मानि खोबलाबाय थानाय बेलाय नायनि मा देखायबाय थायो बेखौ हमना मोना लोगोफोर मिथिबायना गावनो रागा जोंलाबाय थायो नंनायनि रागा जोंलाबाय थायो लोगोफोर मिथिबायना मा बुंगोन जालाय नों नुवाखै मोखांखौनो देखाया जाबाय नै दा आरो मा बुंगोन बेखौ मिथिबायना बेनि थाखायनो जाबाय थायो नांलायनाया ओरैनो बुगाबाय थायो नङिनि रागा जोंलाबाय थागोन हारसिंनो हालासो मबाइल मोननायावबो हरलाय नै लोगोफोर मबाइला नै गोदाना नुवाखै साइड जाफ्लालायबाय माबाबाय जानला मानला खालामना देखायबाय थायो मिथिबायना ओमफ्राय सोरबा सानगोनसो हौवानि थाखायसो नांलायदों होननानै हौवायानो गाज्रि उनाबा सोर माथो बे नायमाय नों 17,000 थांगोन दा बेयाव थांलायगोन दा लोगोफोर मिथिबायना बेनि दामा टटेल 14,000नि खाथियाव दङ खिन्थु बेखौ नोङो फाइनान्ससो लाबोदों आं फाइनान्सआवसो लाना फैदों नालाय बेखौ ओमफ्राय डाउन पेमेन्टखौथ' जोंनि आइया होना होबाय बिनि बिमाया आइया बिखुनजोआ मा होनो बानायगोनब्रा जोंनि आइया जेनेबा डाउन पेमेन्टखौ होना होबाय ओमफ्राय 5,000 हरदों ओमफ्राय बेखौ डाउन पेमेन्ट होबाय माबाबाय ओमफ्राय दा किस्तिया 1300 मारिबाय थानांगौ आरोना आं स्लिपखौ देखायनि नै लोगोफोर नोंसिनो नै बे माबा जाहैबाय नैबे डाउन पेमेन्ट जाहैबाय नै 4,270 थाखाया बे डाउन पेमेन्टखौ आइया होना होबाय बिखुनजोआ ओमफ्राय होनानै नै EMI मा दा थुनांगोन र' बानायगोन दा आपडेटसो होनांगौ नुवाखै नोङो बेखौ 1329 10था किस्ति जागोन आरो नै 10था किस्ति ओमफ्राय माबायाव दानगोन EMI दाननाया नै माबायाव 2 थारिखआव दानगोन जुननि 2 थारिखआव दानगोन नै लोगोफोर ओमफ्राय जुदि लेट फाइन नाङोबाथाय 500 थाखानि
बेनिफ्राय बेंक चार्जेस 295 एक्सट्रा चार्ज लाबाय बिसोरो मा बुंगोन बेखौ लोगोफोर बुगानानो गैलामोन मानसिया मबाइल मोनैनि मा जाब्रबलाबाय थायो मानसियानो नुवाखै मबाइलावबो ओंखारानो बेबायदिबा लोगोफोर नायलाय नों सोर हौवाया फैसा खामायनानै साननानै भिडिअ'आवबो ओंखारानो मालाय हिन्जावा सापर्ट खालामो मोसायो भिडिअ'फोराव खिन्थु बे भिडिअ'आवबो ओंखारा मिथिबाय नायदो चान्सखौनो होआ माने हौवाखौ सापर्टखौनो खालामा भिडिअ बानायनाया भिडिअ ओंखारनाया मा दाय जायो नोंहा दे मा दाय जायो देलाय खिथालाय मा प्रब्लेम ओंखारला आङो दिनैनिफ्राय मानो थाखाय दे सोर हौवाया टेनसन जाया नों लोगोफोर सानना नायलाय बेबायदि खालामना देखायबाय थायो सापर्ट होनांगौ ज'नो भिडिअ गानाय मा खालाम थाफा मोजां रायलाय बुगाबाय थायो मानसियानो नै जालायबाय होनगोनब्रा रियेलिटि नै जांलायबायसो दा बुंनो हाद्रायाखैसो नै नुवाखै मा खालामना देखायबाय थायो बे लोगोफोर टेनसन लोगोफोर मिथिबाय दाख्लैनिफ्राय ओरैबायदि जादों खुनुरोखोम थेवबाबो लाबोना होफैथारबाय आरोना गोदान मबाइलखौ ओमफ्राय फाइनेन्सआवथ' आंहा थुङा गखासिगोन एबार डाबल मारिनांगौ दं आंहा बेलेग फैसा हरनांगौ दंसोयो गारि किस्टिबो मारिबावनांगौसो दा नै बेखौबो मारिबावनांबा डाबल जासिगोन एकदम थुङा गबाय एबार 17,000 थाङो आरोना टटेल बेयो फाइनेन्सनि जिथु माबा एक्सट्रा इन्टारेस्टजों लाबजों 17,000 ओमफ्राय मबाइलनि नेकेट दामाथ' माबाया अनरइड दामा बेयो एसेबां नङा माबा 14,000नि खाथियाव दङ आरोना बे लोगोफोरनि मबाइल गोदाना होफैबाय खुनुरोखोमबाबो माथो खालामनो बुगाबाय थायो नालाय बेबो मा बुंनो नुवाखै मानसिखौनो मा होनगोन आङो जालालै लोगोफोर बिदि जायोलै हिनजाव लाखानाङा खुनु सेंग्राफोर दंबा बेरायसिन बेरायना 30 बोसोर बैसोसिमहालागै बिन्दास थाखा बेनि उनाव हिनजावला नङाबाथाय सेसखासै दालाय नङा होनबावो माबायदि दावराव बेनि मबाइलनि थाखायनो आयौ जियानो जा होफैबाय मा जागोन ओमफ्राय मबाइलखौ फसायदोंबा नोंसोरबो सोरबाफोर लायोबा आरोना बेखौ खम दामि नै एनड्रइड मोजां देखायलाय देलाय लायोबा सोरबाफोर नांगौबा नै लोगोफोर पक' M7 नैबेनो ओमफ्राय दामा 14,000नि खाथियाव दङ आरोना 13,000 सामथिं दङ बियो टटेल आंना माबाजोंसो नालाय फाइनेन्सजों लाबजोंसो 17,000 थांगोन आरोना टटेल आं हिसाब खालामदोंमोन नोंथांमोनहाबो हिसाब खालामनो हागोन जेनेबा जितु डाउन पेमेन्ट होनाय रिसिप्टखौ खिथिदों नालाय बे डाउन पेमेन्ट होनाय रिसिप्टखौ माबादो नायदो नायनानै बेयाव जेनेबा 4,270 थाखा ओमफ्राय बिथिं आरो 13,29 बेजों माबाना नाय 10 माहायाव सानजाना नायदो ओमफ्राय बिथिं प्लास खालामना होदो जाबाय होमबानो ओंखारगोन बेसेबां थाङो टटेल 17,449 नामा थाङो कभार बायनांगौसो कभार बायाबा आरो बेबो गोलैबाथाय सेस थांखाबाय मिथिबाय बुजिदों ना बुजियाखै नोंलाय बुजिबाय ना बुजियाखै दा बुजियाखै मारै बुजायनांगौ दा बट आलायनानैसो बुजायखानांसिगोन बायदि मोनदां बैयाव बट होनानै लोगोफोर मा जागोन भिडिअखौ लोगोफोर खनसे एंगोलावनो खेबखाबाय आङो मिथिबायना लोगोफोर मानो होनबा चार्ज गैया मबाइला ओंखायनो खनसेयावनो डाइरेक्ट 9 मिनिटसो खेबखागोन आरो ओंखायनो बिदि लादों आङो दे गाज्रि मोना नोंथांमोना खनसे मोजां नायदो सोरबाफोर मोजां मोनदोंबा लानो हागोन नै बेनो पक'